बेयावहाय अल आसाम ट्राइबेल संघनि जितु रिटेन पेड बेयाव होनाय जादों आरो बेयावहाय गोबां जोंनि ट्राइबेलनि संगठनफोरा खौसे जानानै होदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बिसो जे जितु जोङो मेम'रेन्डाम होनायाव जिफोर गामिनि लिस्टखौ जों नुदों बेयावहाय होदों सनापुर जिपिनि दं, उत्तर खलाबारि जिपिनि दं। नाथाय बेयाव मोननैसो ओरैबायदि गोदोर गोरोन्थि जालांदों सानदों जोङो। मानो होनोबा सत्रं दैनिफ्राय लानानै बुरै दैसिम जों माने बर' एबा ट्राइबेल गामिखौ जों बेयाव नुनो मोनाखै। बिनि जाहोना मा जों बेखौ मिथियाखै आरो बिनि फिननायखौ ट्राइबेल संघ, बर' एबसु आरो गोबां जोंनि माहारियारि आफाद आरो ट्राइबेलफोरनि जिखिनि संगठन दं बिथांमोना बिनि जोंनि सोंथिनि फिननायखौ बिसोरो होनांगोन आरो होगोन होननानै जों मिजिंथियो। मानो होनोबा बेयावहाय अनलि फर सनापुर जिपि बा उत्तर खलाबारिनि जिपि मोननैसो बा गपालपुरनि जिपि मोननैसो गामिखौ लानानै होनाया जोंनि नोजोरावथ' गफुरनि बर'खौ माने डिभाइड खालामनायसो। बेयाव सोरजों खैसार जाजानानै सोरजों खैसार साजानानै माने बे ड्राफ्टिंनि माबाखौ मेम'रेन्डामखौ बानायदों जोंथ' बेखौ मिथिला। आरो जायफोर बे बिबानाव दं बिथांमोना माने बेनि एन्सारखौ होनो हायाबा जों बिथांमोनखौ बर' हारिनि सुथुर होननानै जों बेखौ सानना लागोन एबा ट्राइबेलनि सुथुर होननानै जों बेखौ सानना लागोन। मानो होनोबा ओरै बालिजान जिपि आरो गोबां माबायाव जिपियाव जोंनि ट्राइबेल सुबुंफोर दं, अनजिमा दं, गोबां वार्डआवनो ट्राइबेल मेजरिटि दङ। बिथांमोननि राजनितिक भाबे माने जों मार्डार खालामनायखौ जों माने फोजोबस्रांनायखौ जों माने नुहुरनाय जादों बे माने मेम'रेन्डामाव। स' बेखायनो जायफोरा बे मेम'रेन्डामखौ बानायदोंमोन बिथांमोना सोरनि खैसाराव हाबनानै बेखौ बानायदों दिनैसिमबो जोङो बेखौ मिन्थिनो मोनाखै। आरो जों बेखौ जे खालि धरना होदों बे खालिनो जों एसेबाबो जों थाल मोन्दोंमोन माने मेम'रेन्डाम गथायनाय समावनो माने बे बुस्थुआ एसे खिलिमिलि दं होननानै। दिनै जों बेखौ अपेन माने जोङो खुला भाबै जों नुनो मोनमारबाय। जोंनि साननाया थिगानोमोन। बेनि ड्राफ्टिंखौ सोर बानायदोंमोन होननानै नोंथांमोना सानो आरो सोरनि दैदेनदों होननानै सानो नोंथां? बेनि ड्राफ्टिं बानायनाया बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि पेडआव जों मोन्दों। ड्राफ्टिं बानायनायाव बेयाव 10 जन कमिटि दं, बर'फोरनिफ्रायबो दं, दिउरिनि दं, मिसिंनि दं। नामफोरखौ जों नोंथांमोननो रोखायै जोङो मेम'रेन्डामखौनो जों नोंथांमोननो गथायगोन, नोंथांमोना बेयाव देखायनो हागोन। मा मा आफादनिफ्राय दङ? बेयाव गोबां आफादनिफ्राय दङ। ट्राइबेलनि जेसेबांखिनि आफाद माने गफुराव जेसेबांखिनि ट्राइबेल आफाद दङ माने बेखिनि आफादनिफ्राय गासैबो दंजोबो। बिनि सायाव नोंथांमोना दिनै मा बेबस्था लागोन दिनै जुदि नोंथांमोननि माबाया फाइनाल लिस्टआव ओंखारमाराबा? बेखौ जोङो डिसिसना बेनो जागोन। जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बि हिसाबै जोङो जेब्लायबो रायजोजों थानानै खामानि मावगोन आरो बे जुदि बे मेम'रेन्डाम होनायानो जुदि फाइनाल जायोबा जोङो जायफोर मेम'रेन्डाम बानायदों बिथांमोनाथ' गिबि माने दायनिगिरिया बिथांमोनानो। आरो जोङो जेसेबांखिनि गामिया बिसोर बिथांमोना बेखौ गालांनो नागिरदों फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो इलेक्सन बर्जन खालामगोन। जों बेयाव रावबो पलिटिकेल पार्टि एबा रावबो दल संगठन जोङो हाबोआ। बेयाव बे जिखिनि गामिखौ गालांदों बिथांमोनजों जों थाफानानै बे खामानिखौ मावगोन आरो जों खौसेयैनो जों थाफिनो जोङो बेखौ जुजिबाय थागोन जों गफुर हिसाबै। बबे आफादनि ड्राफ्टिंआ बेबायदि माबायाव बेबायदि जाखो? जोङो अल आसाम ट्राइबेल संघआ बेखौ राइटिं पेडआ बिथांमोननि हिसाबै जोङो बिथांमोननि लिगआव बेखौ जादों सानदों। जोङो बेखौनो होननो लुबैयो सोरबा लखिराम बसुमतारी सोरबा मुदित पाटगिरिनि बेक्तिगत बियो संघ माने सम्पति नङा। बियो बे ट्राइबेलसो, बेयाव ट्राइबेल सुबुंनिसो बे जायगाया। बिथांमोना सोरजोंबा बायजादों ना मादों जों बेखौ बुंनो थाङाखै। बिथांमोना बेयाव माने हाबनानै बेले बेजे ट्राइबेलखौ सोखावनायनि जिथु षड़जन्त्र खालामदों बे खिन्थु बर' एबा ट्राइबेलनि थाखाय मोजां जायाखै। आरो बेयावनो जोङो मोनसे खावलायनो लुबैदों जिहेतु
आदित्य खाख्लारि सार बिथांखौ जोङो मोनसे गुरै खावलायहरनो लुबैदों जे गहपुरनि ट्राइबेल संघनि लिडारफोरखौ थाबैनो बिथाङा सोलायनांगौ। मानो होनोबा बिथांमोना राजनिति खैसाराव हाबनानै दिनै जोंनि ट्राइबेल एबा बर'खौ धंस' खालामनायनि षड़यन्त्र मोनसे जोङो सानो बेखौ। नोंथांमोना मिन्थियामोन नामा बिथांमोना गिबियाव जे नोंथांमोना गहपुरावनो थाफिनगोन होननानै बेयाव आन्दलनबो खालामनायदोंमोन, बेयाव बिथांमोना मिन्थियामोन नामा नोंथांमोना जे बेयावनो थाफिनगोन होननानै? बेखौथ' क्लियारलि रायलायनाय जादों जे खौसेयै थानांगौ, गहपुरावनो थाफिनगोन बयबो होननानै। जिहेतु बिथांमोननिफ्राय मोनसे खोथाखौ जों होनबावगोन, बिथांमोनखौ जुदि गहपुराव लाफानोनो गोसो गैयामोनबा बे जे खालि धरना होदों बे खालि बिथांमोनखौ मानि थाखाय एसेबां खस्थ' होनानै हेरेसमेन्ट होनानै लिंहरखो? बिथांमोनाथ' गोबां मानसि थांनानै बेयाव सहयोग हैदों। दिनै बिथांमोनखौ आन्दोआव दोननानै मानि थाखाय बेबायदि खालामखो? आरो जोङो मोनसे खावलायगोन, जिहेतु ओरै बालिजान जिपिनिफ्राय हमनानै सत्रं दैनिफ्राय हमना जिहेतु बुरैसिम दङ जोंनि ट्राइबेल सुबुंफोर, बर' ट्राइबेल गासिबो मिलायनानै दङ। जोङो बे एरियानि जोङो गासैबो जोङो ट्राइबेल माने संगठनफोरखौ जोङो खावलायगोन खौसे जानानै बेखौ जोङो जुजिफिननांगोन। धरना गोनांथि जायोबा धरना होफिनगोन, मेमरेन्डाम गथायगोन, अब्लाबो जोङो बेखौ जोङो गहपुरावनो थाफिननाय बेब'स्थाखौ जोङो खालामगोन। दा बेफोर गासिबो खामानिनि थाखाय बबेबा संगठना माबाफोर खामानि मावदों नामा? दिनैसिमथ' दासिमबो नुनाय मोनाखै जोङो। जिखौ द्राफ्टिंखौ गथायबाय बिनिफ्रायनो सिरि बेखौ नुदों। दिल्लीयाव थांदों, दिल्लीयाव थांनाय द्राफ्टआबो बे एखेयानो जागोन। अब्ला जिथु जायगायाव हरनांगौ बेयावनो जुदि गोरोन्थिखौ मावबायबा आरो बिथांमोननि सायाव जाथिया मा फोथायनाय थागोन? बेयाव ट्राइबेल संघ थाबाय, जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद दं बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि, बिथांमोना मानो बर'खौ दिनै खावनै खालामनो सानबाय थादों? ओंथिया मा? बिनि खारना मा? जाथिखौ खौसे जानांगौ होननानै, जाथिखौ खौसे बानायनांगौ होननानै सायावल' बुंबाय थानानै गिदिर गिदिर लेक्सार होबाय थाबा जागोन नामा? सिङाव जे बिसोर बिथांमोना बेसे माने दन्दर खुरनाय जोङो बेयाव माने क्लियार जाफिनबाय दिनै। दाख्लैनि जिखिनि 20 तारिखनि जिखिनि माबा इलेक्सन कमिसननि जिखिनि द्राफ्ट माबा बरनदोंमोन, ओंखारदोंमोन समस्तिनि निर्धारित माबाखौ, बेखौ नायनानैथ' जों माने गहपुरबाखि हिसाबै जों बहुत माबादोंमोन। ट्राइबेलफ्रा माने गावखौनो बोखावबाय होननानै मोनसे ज' जालायना जों गहपुर बर' हाइ स्कुलावनो मोनसे मिटिं जादोंमोन। बिनि जाखांनायनि उनाव बरफुख्रियाव जानानै मोनसे कमिटि दादोंमोन बे द्राफ्टखौ बानायनो थाखाय। द्राफ्टखौ बानायखांनानै दाला 3 तारिखआव धरना जाबाय, धरनानि कार्ज'कुसि लाबाय। धरना कार्ज'कुसि लानायाव एज ए हल बरय दैमानिफ्राय जोंहा सेसा दैमासिममोन। माने मोनफ्रोमबो ट्राइबेल दिउरि मिरि कार्बि गासिबो ज' लोगो लानानै जों मोनसे धरना कार्ज'कुसि लादोंमोन। धरना कार्ज'कुसि लानायनि उनाव जों नुबाय दिनै अकल माने द्राफ्टिंनि लिस्टआव नुबाय जों सत्रं दैमानिफ्राय सेसा दैमासिमनि जिखिनि नाम हाबनाय दं बिहालियाव बेल' दं। सत्रं दैमानिफ्राय लानानै जोंहा दुलुं, हमना ला बालिजान, कृष्णपुर, नलनिबारि, गारिबिल, आमजारुनि, ओमफ्राय माबा बेफोर गासिबो पन्सायतनि जिखिनि ट्राइबेलफोर दं बिसोर फैनानै लैहोर लैहोर धरना होफैदोंमोन। धरनाखौ होखांनायनि उनाव नुबाय जों दिनैसिम बे गामिया दिनैसिम हाबाखै। जों बेखौनो बहुत दुखु मोनदों।